तिरन बिमा आं बाजाराव थांनोसैमोन मा मा दोङो मा मा गैया देनाय मनाखौ हरनाय सप्तासेनि बाजारखौनो आरो सोंबावलायो मा मा दोङो मा मा गैया होननानै जे नांगौ लाबोखाजोब आलासिबो फैयोनो बेदर 2 केजिसो लाना फै दे जागोन दे बिमा आं हांसै मनाखौदो फैसाखौदो हरदो थाबनो थांना थाबनो फैगोन आं लाना फै फैसाया गासैखौबो लांजोबनाङा गान्द सिङावनो दोङो आंनोबो गालां माबा माबि नांगौ ओरैनोबा आदै मा खालामबाय दोङो तिरना न'आव दंना गैयालाय माजों मोनफैबायानो माजों फैखो एसेबां थाबनो मोनफैबाय माबालाय आदै आं जोंहानि आयं बोरायदोसो फैफादो ससे बेनिफ्राय इसानि खाथियाव ओंखारनानै थालांबाय नंगौ नामा दे जिरायहैदो तिरना सिखाराखैनो खोमा दाबो दे बिदिब्ला दालिया सिमेन्टजों आबुदा सिमेन्टजों 5 ताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखो सना होबाय आं नोंनो गोसोखो तिरन गुड मर्निं सिखारबायना सिखाराखै माथो बिसिनायावनो दंबाय थायो बादोला माथो दरजा खनायाव गसंनानै थाबाय थाखो हाबबोदो भितरालागै आं मेथाइखौनो दोंसे खनना होनोसै खोमालै ना नङाबा नों मेथाइखौ खनदो आं गिटारखौ दामनोसै रोजाबबाय आं मा लाजियो आंबा थ' बेरायनो थांनोसै बथिंबा बेरायना फैगोन आइ निजेरा बेरायनो थाङोनो जों दसे बेरायना फैनोसै नामा ना आइ दालाय मा बेरायनो थांनांगौ जाखो ओंखाम संखाम जायाखै ओंखाम जाखाना थांबानो जायोना जाथ'लायला दे जोङो दा फैनानै जाफैसिगोन ना निजेरा आदै जोंबो दा फैनानै जाफैसिगोन दे बिदिब्ला थाबनो फै मा सिरि थाबाय थाखो माबा मोनसे बुंदो एसां सिरि थांबाय थायो नामा मानसिया माथो बुंबावनांगौ जाखो आरो नोंनो बुंदो माबा माबि बुंलांबाय थादो नङाबा आं मेथाइखौनो रोजाबना होनोसै मोनसे दालिया सिमेन्टजों आबुदा सिमेन्टजों 5 ताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखो सना होबाय आं नोंनो गोसोखो नोंनि मेथाइयानो बे दोंसेयानोल' जाबाय नामा बेलेग मेथाइयानो गैला हेलौ बहा दङलै जों थांगासिनो दङ र' बेरायनो यासो सिक्रेट साप्लाय दोङो आदैनो दा खोन्थाना हैगोन बारा गारियालाय सलायनोबा सलाय फाल्तु नङा देवलाय